दिनै ग्रिन बड'लेण्ड जे बिथांखि बेखौनो बिथा खालामनानै जा निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव नैबे बावैसो लुफुंजानो हानाय नैबे निसिमा ओनसोलनि मोनसे मडेल जे कलेज बेनि लांगोनायाव जोंहा मोनसे बिफां गायनाय जे हाबाफारि बेखौ दिनै लादों आरो बे हाबाफारियाव जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोङो बाहाय बाहागो लाफैनो मोननानै खोब मोनसे गोजोननाय जोङो मोनदों। दा दिनै जे मोनसे बड'लेण्ड ग्रिन मिसन बेखौ लानानै जोंनि सारा बिटिआर ओनसोलाव मोनसे बिफां गायनाय हाबाफारिया जागायबाय थादों आरो बे मिसन बेखौ जुदि जोङो साक्सेस खालामनांगौ जायोब्ला जोंनि गासैबो रायजो राजा जोंनि क्लाब आरो जोंनि आफादफोरा बेखौ मोनसे सिरियास बाहाबै लानानै जोङो बेखौ मोनसे जिहेथु जोङो बिफांखौ गायबाय बै बिफांखौ जोङो फोथांनायनि थाखायबो जोङो खामानि मावनांगोन नङाब्ला मा जागोन जोङो दिनै गायनानै दोनोब्ला आरो बे बिफांफोरा जुदि उनाव थाङा जायोब्ला बियो जोंनि मिसना मोनसे मिनिंफुल जानाय नङा। बेखायनो दिनै बे हाबाफारिखौ जेखि आफादानो लाया मानो बेखौ जोङो सिरियास बाहाबै लानानै जोङो बेखौ फोथांनायनि थाखायबो दायथ' लानांगौ। दिनै जोङो मिथिगौ जोंनि मोनसे मिथिंगा बियो दिनै गोबां माखासे बिफां लाइफां दानफायनायनि थाखाय आरो जोंनि बिफां लाइफांफोरा दिनै बेबायदि जोबस्रांलांनायनि थाखाय जोंनि मोनसे क्लाइमेट चेन्ज ग्लबेल वार्मिं आरो जोंनि बोथोरा दुंखावनाय दिनै बारानिफ्राय बारा जालांबाय आरो जोंनि दिनै जाम्फैफोरनि जे दै दंग'फोरनि दै बेबो लासै लासै गैया जालांनो हमबाय रानलांनो हमबाय जोंनि बोथोरा बिराद मोनसे दुंग्लोबनाय गरम बे थासारिया दिनै फैबाय थादों आरो फिउचाराव जुदि जोङो बेखौ मोनसे मोजां बेलेन्सआव लानानै थांनांगौबा दिनै जोंनियाव बेबायदि मोनसे मिसन लानानै बिफां गायनाय बेखौ जोङो बयबो मदद होनांगोन आरो बेनि थाखाय जोंनि मोनसे जे मिथिंगानि मोनसे बेलेन्स जे दिनैहाय मोनसे अखानि बोथोराव जोङो अखा मोना आबादारिफ्रा दिनै आबाद मावनांगौनि थाखाय खायफा जायगायाव जोङो अखाखौनो बरसा खालामनानै थायो बेजोंनो जोङो आबाद मावनांगौ जायो नाथाय सम बायदियै दिनै बोथोरनि बेबायदि मोनसे सोलायनायनि थाखाय जोङो अखाखौ नांगौ बादि समाव जोङो मोननो हायाखै। दा बेखायनो जोङो दिनै बिफां लाइफां दानफायनायनिख्रुइ गोजानाव थानानै जोङो दिनै बेखौ जोङो गायनाय बा बेखौ जोङो जोथोन लानाय बेखौ जोङो बयबो जोङो पार्सनेलिबो जोङो बेखौ मा होनदों जोङो बेखौ सिरियास लानानै दायथ' लानानै जोङो दिनै खामानि मावनो बयबो ओंखारनांगोन। बे बिफां गायनाय हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखि लानाय बायदि ग्रिन मिसन एबा सोमखोर बिथांखि दा बेखौ लानानै जोंबो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दख'रायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे मथैनो दिनै जोङो निसिमानि मडेल कलेजाव सोरगिदिं थानाय लांगोनायाव जोङो बिफां गायनाय हाबाफारिखौ लादों। जों दिनै बेयाव गायनाया गासै 800 फुलि हरदोंमोन नाथाय बिनि गेजेराव 800 जाजोबाखैब्लाबो 400सोआ जानो हागौ। जों दा बे हाबाफारिखौ लानानै जों दा गायनाय हाबाया सोलिगासिनो दङ। बेनि समाव बे उन्दै उन्दै जे फरायबाय थानाय फरायसाफोरखौल' बिफां गाय होननानै बुंनाय नुनो मोनो फारसेथिं जायफोर गारजेनफोर बिथांमोना बांसिनानो बिफां दानफायनाय बे हाबाखौसो मावनायखौ नुनो मोनो बे सायाव गारजेन बिथांमोनखौ मा खावलायगोन? बेयो दिनैनि गोदान बाथ्रा नङा। बर' हारिया गोदो गोदाय समनिफ्रायनो माने बिफां दाननाय हुदाखौ खालामबोबाय थादों नाथाय सम आरो बोथोरा बारलांनानै बयबो बिनि फारसे साननो हनो हानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोबाव समनिफ्रायनो बिफां दाननायखौ माने दाननो नाङा होननानै बुंबोबाय थादों सांग्रांथि मेलनि गेजेरजों खावलायबोबाय थादों नाथाय दिनैसिमबो जोंनि माखासे गारजेनफोरा बिफां दाननायनिफ्राय गोजानाव थानो हायाखै। दा बेबायदि थांबाय थायोब्ला मिन्थिसेयाव मिन्थिनानैबो जुदि बे खामानिखौ मावबाय थायोब्ला मोनसे समाव जों बिराद गिदिर खैफोद एबा अलखदाव गोग्लैहैनो हागौ। दा बेनिखायनो जोङो निसिमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायनो सानो जि बिफां दाननायनिफ्राय गोजानाव थायोब्ला जोंनि बबेबा मोनसे न'खरनिल' बियो गाहाम जानाय नङा साफ्रोम रायजो राजानिनो सुबुं माहारिनि अनगायै जिब जुनार गासिबो जिबिफोरनि थाखायनो बियो मोजां जागोन होननानै आं सानो।